उदालगुरि जिल्ला बीपीएफ राजनीति हान्जा हिसाबै दिनै नैबे भैरबकुन्दनि मेनमेड फरेस्टआवहाय जोंनि जिल्लानि उदालगुरि जिल्ला बीपीएफ राजनीति हान्जानि जोंनि मेन कमिटि लोगोसे गासै सेल आरो बेनिफ्राय युथ आरो महिला मोर्चाखौ लानानै जों मोनसे जुथुमा जबाय जिरायबाय आरो जोंनि फैबाय थानाय समाव जोंनि बीपीएफ राजनीति हान्जाखौ बोरैहाय लाङोब्ला मोजां जागोन रायजोनि गेजेराव हाबनो थाखाय बेखौबो सावरायबाय। बेजों लोगोसे जोङो सिगाङावनो सावरायना दोनदोंमोन दमासिनि सिगां मोनसे बीपीएफ राजनीति हान्जा जिल्ला कमिटि हिसाबै मोनसे रंजालायनायनि सिन हिसाबै मोनसे बेबायदि पार्टि खालामनायनि खोथाबो जों सानलायदोंमोन, नाथाय दमासिनि सिगाङाव जों हायासै। दिनै जों बेखौ जों बाहाय खालामबाय। बयबो जों गासै जोंनि बीपीएफ राजनीति हान्जानि जिल्ला कमिटि, वुमेन सेल, युथ बीपीएफ, बेनिफ्राय गुबुन सेल जेरै आदिबासि, सान्तालि, गुरखा, माइनरिटि सेल बयखौबो लिंनानै बाहाय मोनसे जों अनलायनायनि सिन हिसाबै जों जानाय लोंनायनि बेबस्था खालामबाय आरो बयबो फैदों, बयबो बाहागो लाबाय। आं आसा खालामगोन बेफोरबायदि जुथुमानि जुगेदि जोंनि पार्टि वार्कारफोरनि गेजेराव मोनसे उत्साह आरो मोनसे खौसेथि बे नुजागोन आरो जोंनि पार्टिनि खामानि मावनायाव बे मोनसे गोहोम खोख्लैगोन, जों बेखौ आसा खालामदों आरो जेब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसि सासन खालामदोंमोन बै समाव आसामनि गासै मेडियायानो जा, इन्टेलेक्सुयेलफोरानो जा आरो जोंबो बुंदोंमोन बै समावनो सान्थि फैबाय बिटिसियाव। हाग्रामा 17 बोसोर बिटिसिखौ सालायबाय। बे समाव बिटिसि ओनसोलाव थानाय गासैबो जाथि जनगोष्ठी गासै सुबुंफ्रा बुंनो हमबाय जे बिटिसि सान्थि फैबाय आरो गमामायैनो जोंबो नुबोदों गोबां सान्थि फैबाय। सान्थि फैखांनायनि उनाव बिटिसि ओनसोला गोबां जौगानाय खामानि मावनो हाबाय हाग्रामा महिलारिया। बे समावथ' खुनु बेबायदि इस्यु सफैयाखैमोन। दिनै जों नुबाय प्रमद बर' बिथां सोलायनायनि उनाव बिटिसिआव मोनसेनि उनाव मोनसे बेबायदि गोबां समस्या, गोबां जाथि जनगोष्ठीया बिटिसि सरकारनि बिरुदि आन्दलन खालामनायखौ जों नुबाय। माने प्रमद बर' सासन खालामनायनि उनाव बिटिसिआव आरो असान्तिसो फैनायखौ जों नुनो मोन्दों आरो दा गुबुन माबा लानानै जों नुदों बावैसो सिगाङाव जोंनि बीपीएफ राजनीति हान्जानि मानसिफोरखौ हमनाय, गुबुनखौ दुसिनानै बेहाय गुबुनखौ दुख होनो नागिरबाथ' जानाय नङा। जोंनि बीपीएफ राजनीति हान्जा जेब्लायबो जोङो सान्थि लुबैयो आरो बेखायनो बेबायदि सान्थि लुबैनायखायनो जोङो थांनाय बिटिआर सुक्ति समाव जोंनि बीपीएफ राजनीति हान्जायाबो बे सुक्तिखौ समर्थन खालामदों। बे मोनसे सान्थि सुक्ति। जोंनि बर' हारिफ्रा एबा बिटिसिनि रायजो राजाफ्रा मालायबो बेयाव सिलाइनि कालसारखौ माने थाबाय थानायखौ लुबैयाखैमोन, जोबनांगौ जोंनि गेजेराव। आरो बेखायनो जों बिटिआर सुक्तिखौ समर्थन खालामदोंमोन आरो दिनै जों मालाबा लुबैया बेबायदि आरो सिटुवेसना आरो बिटिसिआव जाफिननांगौ, बेखौ जों मालाबा लुबैया आरो सोरबा जुदि बेफोरबायदि खालामनो सानदोंब्ला बिनि मेलेमनिफ्राय बेखौ गोजान खालामनांगौ आरो जोङो जेब्लायबो बिटिसिनि ओनसोलाव बिटिसिआव जों सान्थिखौ लुबैयो। बेयाव खुनु अस्त्रनि बेबस्था बेयाव थानांला आरो रावबो साननो नाङा बेखौ खालामनो। माबा मोनसे खालामनो जुदि नाजायो गणतान्त्रिक भाबै जों खालामनांगौ आरो कमतापुर बिथांमोना जि डिमान्ड खालामदों बिथांमोना गावसिनि गेजेराव हयथ' जानो हागौ आंहाबो बुंनांगौ जेबो गैया, खिन्थु बिटिसि ओनसोलनिफ्राय जे थांगोन आं बेखौ मालाबा साना आरो थांनाय नङा बियो। बेजों लोगोसे फैबाय थानाय बिसायख'थि 2024 सननि एमपि इलेक्सनाव नोंथांमोना माबायदि साखाफारा जाना दङ? जोंथ' एमपि इलेक्सनाव गेलेगोननि बे खोथा बाथ्रा नङा। जोङो जोंनि बीपीएफ राजनीति हान्जाखौ गोख्रों खालामनो थाखाय जों दानिफ्राय नाजागासिनो दं। अकल एमपि इलेक्सन नङा, जेरैखि जाया जोङो नेक्स्ट बिटिसि इलेक्सनाव जों बिटिसिखौ सासनभार लाफाफिननांगोन बीपीएफ राजनीति हान्जा हिसाबै। बिनि थाखाय जों साखाफारा जागासिनो दं आरो बेजों लोगोसे जेरै पार्लियामेन्ट इलेक्सन मा धरननि सिटुवेसन फैयो जों बै समाव जों हिदानथ' लागोन आरो।